बे साबजेक्टखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा बेखौ औ होननानै माब्लाबाबो दाबुंथार रायजोफ्रा बे समाव आङो मोनसे दुखुनांथाव मेसेज होनो आं आखायाव लादों बाथ्राया जाहैबाय मा दायो सरकार दानायनि बिसय जोंनि बिटिआरआव एबा बिटिसिआव सोलिबाय थादों BPF नि पार्टीफ्रा बुंदों हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय आरो हाग्रामा महिलारि सिफ बिथांमोना जे आनसलिक दलआ खौसे जानानै पार्टीखौ दानो नांगौ होननानै सरकारखौ दानो नांगौ होननानै आरो बेबायदिनो गासैबो GSP UPPL आरो बिदिनो BPF आरो गुबुन गुबुन दोलो आनसलिक दोलोफ्रा खौसे जानानै बे सरकारखौ दानो नांसिगौ होननानै नाथाय मोनसे ओरैबायदि डेन्जारास बाथ्रा दङ बे बाथ्राखौ आं बुंनो सानबाय बिटिआर एकर्ड जानायनि सप्तासेनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों जे बिटिआरनि सक्तिया मोजां होननानै सिगां बुंदोंमोन नाथाय बिनि सप्तासेनि उनावनो बिथाङा ओरैबायदि बुंस्लायबाय जे बे सक्तिखौ जोंखौ नायहोआलाबासिनो सहि खालामनो होदों आरो बे सक्तिया बिनिखायनो फफ्ला मोजां नङा बिनिखायनो जोङो जुदि पावाराव एबाराव देरहानानै फैफिनोब्ला बे बिटिआरआव सक्तियाव थानाय एमओएस एबा दफाफोरखौ जों मावफुंनो मोनसेबो जोङो आखायाव लाया एबा बेयाव दफा मोनफ्रोमबो दफाखौ जोङो मावफुङा होननानै गोख्रोङै बिसोर लेक्सार होबाय मिटिं बिसोर गिदिंनानै बुंबाय जोङो जुदि बेबाराव पावाराव फैफिनोब्ला जों बिटिआर सक्तियाव थानाय एमओएसखौ एबा दफाफोरखौ मोनसेखौबो जों मावफुङा अब्ला जोंनि बे आनसलिक दल एबा ट्राइबेलफोर आरो जोंनि बर'फ्राबो ट्राइबेल आरो गुबुन ट्राइबेल बेयाव गोबां दंबावो दा बिसोरो बोरै सापर्ट होनो हानो रायजोफोर बिमा बिफा बिदा फंबायफोर बे समाव स्टाडि खालामदो जोङो बे बिटिआर सक्तियाव गोबां रोखोमनि एडुकेशनेल इनस्टिट्यूशन मोननो हाबाय आरो जोङो डाइरेक्टर अफ बर' लैंग्वेज एंड अदर ट्राइबल लैंग्वेज बेखौबो मोननो हादों दा गुबुन ट्राइबेलफोरनिबो डाइरेक्टरेट जों मोनफाबाय बिटिआर सक्तिनि गेजेरजों आरो जोंनि बर' लैंग्वेजआथ' आसामावबो एसोसिएट जाबाय जोंनियावबो जाबाय दा बेबायदि एकर्ड थानाय गुबुन ट्राइबेलफोरनिबो डाइरेक्टरेट सेपारेट डाइरेक्टरेट मोननाय आरो जोंनिबो डाइरेक्टरेट आलदा मोननाय बेफोर आरो गुबुन इनस्टिट्यूशन एडुकेशनल इनस्टिट्यूशन यूनिवर्सिटीफोर बेफोर गासैबो दफाया बे बिटिआर सक्तियाव दं नाथाय BPF नि पार्टी बा हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों जोङो जुदि पावाराव फैयोब्ला बिटिआर सक्तियाव थानाय दफा मोनफ्रोमखौबो जों मावफुङा बाप बेसेबां डेन्जारास पार्टी बिथांमोना 17 बोसोर जानानै बिथांमोना उदै बुङाखै जानांगौ 17 बोसोर नाङा 10 बोसोरावनो सासे मानसिया उदै बुङो मोजाङै जुदि बिदि सलायलाङोब्ला नाथाय 17 बोसोरावबो बिथांमोना ओरैबायदि डेन्जारास मेसेज लाबाय जे एकर्डनि एमओएसफोरखौनो मावफुङा रायजोफ्रा गिदिंना गियाखै बे बिषयखौ आं सोंनो सानबाय जोंनि बर' बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बे साबजेक्टखौ गिदिंना गियाखै बे थेसिसखौ बे एसाइनमेन्टखौ गिदिंना गियाखै बे टपिकखौ जे बिटिआरनि सक्तियाव थानाय मोनफ्रोमबो दफाखौ जोङो जुदि पावाराव फैयोब्ला जों मोनसेखौबो मावफुङा बेखौ BPF नि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि मोना बुंदों अब्ला बे साबजेक्टखौ बिटिआरआव थानाय बिमा बिफा बिदा फंबाय बर' हारिफोर आरो गुबुन ट्राइबेलफ्रा बे साबजेक्टखौ गिदिंना गिया बिराद डेन्जारास मेसेज बियो माबायदि थेसिस बिलाय माबायदि एसाइनमेन्ट बियो BPF नि BSc सक्तिखौ जों रंजा बाजा सापर्ट खालामदों BTC सक्तिखौबो जों रंजा बाजा सापर्ट खालामनानै गोबां बिदिनो भट जादों फरखा गावदों BSc आवबो नाथाय बिटिआरआवथ' बांसिनसो जोङो इउनिभार्सिटीफोर आरो गुबुन डेभलपमेन्ट इनस्टिट्यूशनेल जों मोननो हाबाय दा बेखौसो प्रटेक्शन खालामनो थाखाय बिथांमोना जुजिबाय बोलोफोराबाय बे एकर्डखौ मावफुङैनि थाखायसो जानजि खाफ्राबाय बिथांमोना अब्ला बे जाफुंहैयै प्रटेक्शन खालामग्रा ग्रुपजों दोलोजों सोर बर'फ्रा आरो सोर ट्राइबेलफ्रा ओंखारफानांगौ सोर सापर्ट होनांगौ बिथांमोननि बे बुंनायावलाय दा बिथांमोना बुंगासिनो दं आनसलिक दलआ खौसे जानानै बे सरकारखौ दानांगौ बेखौ सोरबा बर'फ्रा मानिगोन ना अन्नानै आंनो बेखौहाय मिथिहो रायजो राजाफोर सोर बर'फ्रा मानिनांगौ बेखौलाय एकर्डनि एमओएसखौ मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टखौनो जुदि मावफुंनोनो होखायाबा बे एकर्डआव थानायखौ अब्ला बेबायदि पार्टीजों बेबायदि BPF दोलोजों सोर बर' बिमा बिफाफ्रा बिदा फंबायफ्रा सापर्ट होनांगौ सोर सापर्ट खालामनो हानांगौ दे बुंदो बेखौथ' जाथावथाव नङा बेखौ जोंथ' थैनोबो सापर्ट होआ जों मालायखौबो सापर्ट जाहोआ औ होननानै रावबो दाबुं बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोर जोंनि बिटिआरआव थानाय बर'फोर आरो गुबुन ट्राइबेलफोर बे साबजेक्टखौ माब्लाबा औ होननानै दाबुं दे बेखौ एक्सेप्ट खालामनाङा
बिथांमोननि मेसेजआनो बिराद डेन्जारास बिटिआरआव सुक्ति जानानै फैनाय एमओएसखौ बिथांमोना मावफुंनोनो होखायानो ओरैबायदि डेन्जारास साबजेक्ट लादों बिसोरो अब्ला बेबायदि दोलोजों सोर मानसिया सापर्ट जागोन एसेबां हाजार हाजार मानसि थैलांबाय गोबां थाखा फैसा खरस जाहोबाय ओंखाम संनानै गोबां जाहोदों जों गोदो आन्दोलनफ्राव इसेबां खरस खालामदों अब्ला बेबायदि खालामनानै बेखिनि मोनबाय बिटिआर एकर्ड मोजां एकर्ड मोनबाय बेखौबो बिसोर प्रटेक्शन खालामनोसो ओरैबायदि बोलो फोराबाय बेखौ जों माब्लाबा माननो हानाय नङा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि बिटिआरआव थानाय गासैबो बे साबजेक्टनि सायाव औ जासिगोन एबा दे होननानै रावबो दाबुं बेखौ मानिनो नाङा मानोना डेन्जारास मेसेज बियो टपिकआनो डेन्जारासखा बे थेसिसआ बे एसाइनमेन्टआ ओरैबायदि डेन्जारास जोंनि बर'फोरनि थाखाय आरो ट्राइबेलफोरनि थाखाय बेखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा बेखौ रावबो गनायनानै लानो नाङा प्रमद बर' सार बिथांनिसिमबो आं खावलायदों गबिन्द सारनिसिमबो खावलायदों हेमन्त बिश्व बिथांनिसिमबो आं अनुरद खालामदों आरो सर्बनन्द सनवाल बिथांनिसिमबो आं अनुरद खालामदों जे बे साबजेक्टखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा बेखौ औ होननानै माब्लाबाबो दाबुंथार रायजोफ्रा आं बेखिनिखौनो बुंबाय अन्नानै बे मेसेजखौ सुंद'यै नायदो गोजोन्थों